जालायबायलै मबाइला आंना जालायबायलै मबाइला आंना बहा थांजोबखोब्रा मानसिफ्रालाय मा सासेबो फैया आंनि लाइफआवलाय 1 मिनिट बारलायलायबाय बबेयाव थांजोबनाय सोरबा सासे दङ नै लाइक हरलाय आगै सोर दं कमेन्ट खालामलाय दे ओइ जे आबौ आइसे आबौ आजिखा दिनैहाय मा थाब थाब सफै थारोलै आंना फिसौआ मा होनदों गोदान लानो थिनबाबो लाया बे आबैया मबाइलखौ मामा सेरबा माबा हारसिङै मामा जारलाजोबो मबाइला रागानो दिख्रेबसै नामा सानलाबायो मबाइलखौनो एखमबा रागानो मालाय जाय भिडिअ खालामा बेसो दामि 30-40 हाजारनि मबाइल लायो नोंबावा गोमबोरसिं ओमफ्राय आं भिडिअ बानायग्रायासो 6-7 हाजारनि मबाइल लायो मा जाखो बियो आयौ लाब लाब हरबायलै जोंना गोमबोरसिं आबौआ मा ओंख्रि जाना फैखोब्रा गोमबोरसिं आबौ खावफै आगै फैबाय नै जोंहा बा आंनि क्रासआ आंखौ केयार खालामानो आयु वेलकाम वेलकाम दे खावफै आगै मा ओंख्रि जानानै फैनाय खबर सबर मारै दं मानो केयार खालामा जाखो ओरैबायदि बिजि आं दिनै न'आव रावबो गैयामोन आरोना मबाइलखौनो बारा सेरनो मोनाखै आं दिनैहाय मिथिबायना बाबुनि थाखायनो जोंहा फैदों बि ब्लक 01 वेलकाम वेलकाम मा होनदों आगैया हेल' आब' सना मा ओंख्रिनो जोंना ओंख्रिया माबासो आगै सना थास' बिबार दहैनि ओमफ्राय दिंखिया एवदों ओमफ्राय आलु एवदों नोंहालाय खबर सबर मारै दङ आगै खोन्थाहरदो मोजांखादा एनारआ मा होनदों देख्रेब आब'नो देख्रेबनांसिगोनहाय एनार माथो खालामबावनो बुख्रुबनानै गोदान आब'नाव जिबनाव होनाय नङा बियो गोदान बिबाबो गाबबाबो मोननाय नङा लससो जागोन आं एसे सेरबा जानायखौ दिख्रेबना लाबाथाय सेससे आङो लस जाबाय मोननायसो नङा मबाइल थेफाफासो होफैगोन बियो जिअ गोरलैया ओमफ्राय जोंहा खावफै आगैया मा होनदों आंखौ केयार खालामानो केयार खालामा जायो आगै मानो खालामा जानांगौ सोर सोर लाइक होआखै लाइक होदो सनामोन जिरख'नाय दावदै गोमोमोन लाइक दान थेंकिउ सोर सनानो सना गासिबो सनाजोब एम बर' ब्लक मामा दहाय नों गसाइगाव फैनाया नोंमोन नामा ना सोरमोनलाय मा नाम मोनलाय दहाय गसाइगाव फैनाया खावफै आगैया होनदों आंसो हरदों लाब लाबखौ रावबो हराखै नोंसो हरदोंना आगै थेंकिउ स' माच मा ओंख्रिनो थास' बिबारलै आगै दहायनि ओमफ्राय मामा दिंखिया एवनाय आलु एवनाय नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखोब्रा एम बर' ब्लक जोंना ओंख्रिया दालि जहल दाउ भाजि ना बाथोनसो आबै नोंस्रालाय ओंख्रिया खोन्थाखाबाय आं दासो सिगाङाव जोंहा दिनै मिरामिस आरोना एस बर' फैबाय जोंहा आगैया हाय आब' सना मा खबर मा ओंख्रि जाखोब्रा आब' ओंख्रियानो खोन्थानो बावबाय दिंखिया एवनाय आलु एवनाय होनदों खबरा बिदिनोसै आगै मोजां गाज्रिनि गेजेराव दं गोथावथार आंहा जेरावबो दङ आब' खबरा जेनेरेलावनो गेजेरावनो दङ
फरायनोबो रोंलायलाङा नोंबा मेगन खानसि जाबाय बिपुल फैबायाखै जोंहा 01 हा बिपुलालाय फैखायाखैमोन होनबा दहाय बावबाय हाय वेलकाम मारै दं बिपुल खबर सबर लाभखौ हरबाय थानोसै आं आब' माइ क्रासनो थेंक इउ आगै दाउदै गोमो लाइक दान थेंक इउ गोदान लोगो दङबा लोगो जानो हागोन सोर लोगो गैया नै अनजालु ब्लु सिकाव बाङा सिङा सोलायनानै फैसा ओंख्रिबो बायनानै जाखोना माखो ब्लु सिकाव जोंहा अनजालु बसुमतारिया ब्लु हरदो आब' अके आगै लोगो जादो सोरजों लोगो जायो मा ओंख्रि आब' ओंख्रिया मामासो एनार आगै थास' बिबार दहयनि आरो मा होनोमोनलाय दिंखिया एवनाय आलु एवनाय आरोना बानलु बाथोन माब्रै दङ खबरा आब' सना खबरा मोजाङैनो दं आगै आंखौ मानो सापर्ट खालामारानो नै जोंहा बिपुल बड'जों सोर लोगो गैया लोगो जादोहाय 1K खुनुरुखुमनो 1K हारसिङैनो बारायबाय थायो मिथिबायना मानोना आन जानायनि चान्सआनो बिराद खम आनखौनो जाखाया आरोना बर' आंबो हरदोब्रा आब' लाभखौ थेंक इउ सना आंनि फंबाय लोखि जिरख'नाय बिपुल आंजोंबो लोगो जादो दे जोंहा बिपुलजों लोगो जानो आं सोरनो ब्लु हरामोनथाय हय खावफैया जोंहा मोजां दे नोंनालाय आंनाबो मोजां आं आब' नोंनि नाम्बारखौ आंनो मानो हरासै र' आं टाइम मोनबा माबा खालामगोन दे टाइम बिजिथार दामानि इमान बिजि जोंहा माने बिखुनजोआ गैया नालाय क'क्राझारावसो दंहैयो ओमफ्राय उन्दैया ओरैबायदि खसरना उन्दुनो मोना जानो मोना जागासिनो आरोना फिसाजोआबो क'क्राझारावसो दंहैयो दिनैसो फैदों आब' रिसार्ज सोना हरला आंनो नों देरहाबा नोंनो हरगोन दै नोंसोरलाय माथो रावबो सलुसनखौनो खिथाहराखै आंनोलाय मा भिडिअ' लाबोनांगौ रावबो खिथाहराखै माथो मा भिडिअ लाबोनांगौ खोन्थाहरलाय दे गिभवे भिडिअ मा गेम लाबोनांगौ दे खोन्थाहर आब' स्टार हरजाया माथो स्टार हरजानाय मोनबा हरगौमोन आं स्टारा जाया हा फैसा हरबासो जायोनो जोंहा यय'आ मा होनदों आगैयाहाय आइफन 14 प्र मेक्स उल्टा ओइसडि कुवालिटि प्र हि मा होननाय जाखोलै आब' मोनजलि मा ओंख्रि जायाबानो मौसुमि हाथि फिसा फैबाय जोंहा मामासो ओंख्रिया दिंखिया एवदों आलु एवदों दालिसो संदों दिनै बाबु दुस्थ'नि थाखायनो संनो मोनाखै आयौ गुमै आंनि आथिङाव फाग्लासो गारबावा होद थां हरै आरो गस्ला बावबोबाय रमि आगै फैबाय जोंहा वेलकाम आगै रमि आंनि एलबियावहाय आब' आंनि भिडिअ'खौबो नायना होदो आब' दिनैनि गोदान भिडिअ' अके नायगोन आगै दे आं दा नायनानै कमेन्ट हरगोन दै बिपुल आंजों लोगो जादो बिपुलजों लोगो जानोनो एनार रानि सनाखौ गारना मानो फैया नों एनार हनै नोंखौ रागा जोंदों होनथारबाय मौसुमि सना मा ओंख्रिमोननो मौसुमि सना मा ओंख्रिमोननो मौसुमि हाथि मा ओंख्रिनो बिपुला होनदों बिबि लोगो जादों नोंनाव ब्लु दं नोंबो ब्लुखौ नांगौबा हरगोन आरो ब्लुआलाय मा फाननानै जायाबानो जायो मा मैगं जाखो दिंखिया एवनाय आलु यय' आं सिरि सिरि खारखुमादोंनो खारखुमादोंसो बिमान आयु दिनैसो बोसोरसेनि उनाव अबाव थैयामोन नोङो बिफर बर' बिफा अबाव थैयामोन आयौ आंलाय थैबायसो खोमा सानदोंमोन खबर गैया दबर गैया थैखाबायहाय इमान सापर्ट खालामो आं मानसिफोरा आनसाबसक्राइब खालामफिनो मानो बिदि एथ' मोजां खालामना हो जोंना आब'
मा आगै नोंनिया 2K थांखाबायमोन ना? ए 300 माबा बे माबायाव चेनेल फिसायाव बिदिनो जाखायो आगै सिन्था खालामनाङा। ओमफ्राय दा आर्न खालामनायखौहाय 1K बारबा हरफिनजोबोगोन आगै सानसेयावनो जा बारायोना सानसेयावनो 100 गाहाम बारायनानै थायो आरोना। दसेनो 1 मिनिटावनो सासे सानै बिदि बारायो 1K बारबाथाय मिथिबायना आगै। खुनुरुखुम मेगन मेसेबनानै 1K ल' बानायनो हानांगौ आरोना। ओमफ्राय आर्नानो जाखाया आरो। गोसो जानानै आर्न खालामथारबा नों सापर्ट लायोबा बे हले आर्न जागोन आरो बेबायदि। मिथिबायना येस बर' आगै। एनार माने रावबो आर्न खालामखाया आरोना। माबायासो लाङो इउटुबनिफ्रायसो लाङो आरो। ब्लु दे दिया थ' मैंने दिया। लागाव आं फाग्लि मा जादों नोङो मा जायामोन माबोरै दं खबर सबर? दिनैसो नेहा बिमाया बोरो नोंनालाय? आब' माइ क्रास नों बेबायदि भिडिअ' लाबो ओरैबायदि फानि भिडिअ' लाबो क्रास फानि भिडिअ' आङो बेखौ होनाखैलै आगै आं होनदों मा आङो गिफ्ट वे भिडिअ' होगोन जाय देरहागोन बेयो आङो मोनसे गिफ्ट हरगोन आरोना। ओमफ्राय बे गेमखौहाय मा गेमखौ होनो होनदां जाहाथे बयबो गेलेनो हायो नोंसोरो बयबो बेबायदि ओमफ्राय आं सेलेक्ट खालामा आरोना माने गाबोन होगोन आं नोंसोर दिनै खोन्थाहरदो दे गाबोन होगोन आं भिडिअ'खौहाय। जेनेबा मोसानाय बा मोसानाय आं माबासो खालामना होनांसिगोन मोसानाय गानजों लोगोसे। मोसायोना मोसाया नोंसोरलाय खोन्थाहरदो दे। दाफेया थांबाय नामा दहाय थांदों नोंना नावा? दोद इय' सिरि था हि हि होनो। एनार अनला नासोनो अनला नानोहाय मालाय एनार गुमै रागा जोंबाय आं नोंखौनो नायनो दा बावथारा ओइ दे नायनो बावा आगै सनालोखि रमि बसुमतारी नै एसे चेक खालामहैनां र'। 700 जाथारसै नै। नैबे दा आजोलि आं खबर भिडिअ'आ दा नैबे दा दा नायगोन दे आङो नै प्ले खालामनानै दोनथ'बाय जाहाथे लाइब्रेरियाव थायो आरोना। एसे प्ले खालामनानै दोनबाय आं। जोंहा अबाव थांखो? बोरो कमेन्टआ बबेयाव थाबोनाय? नोमफाथि होन नों फाग्लि होनो। मा नोमफाथि मा हाथि होननायखौ होननो मोनाखै। नाफाथि बा आब' आं भिडिअ'खौ नायलाया मालाय एथ' नायो। आं नोंनिखौ मानो नाया जाखोब्रा आगै सना नायो आङो। आङो सोरनोबा कमेन्ट हरनो मोना सोरनोबा थुदलाबायनानै हरो। बेबायदि आरोना सिन्था खालामनाङा दे। मौसुमि इय'-इय'खौ सानैजों लोगो नांना होसोनोसै दे नो इय'-इय'खौ जे नार्जारि फैबाय जोंहा नै हेल' वेलकाम मेरे एलबिमे आं आत्मासो आं नोंगौ नाय फाग्लाया आत्मायासो फैखो ना माखो बाल मानसियालाय ना हिनजावफोरसो लाबाय नामा ओंखायनो हाबा जानाय मानाय सिरि जादों फुरागासे ना मा जाखो बिफायालाय? एनार मानो मा जादों इय'-इय'आ होनदों दोद इय'-इय' सिरि था होनो। देलाय आब' आंनि चेनेलखौ नायलाय नोंनि चेनेलखौ देखती हूँ मैं रोज देखो 328 नैबेनो नामा नोंलाय थफि हमनाया? 328 आयु इय' ओरैनो अबावबा थांखो बाल दाना जे नार्जारिया मा होनदों हेल' रमि होनदों नै एनार मौसुमि इय'-इय'आ हिनजाव नांगौनो मौसुमि आंनि रानि सनाखौ गारना फैदों एनारानो सोरबा रानि लायफैदोंनो इय'-इय'आ गारनानै फैदों माबाया एनार आगैया गारनानै फैदोंनो आरो मा इय'-इय'आ बेखौ रागा जोंदों। नै जोंहा क्रेजि नार्जारि सफैनो हाबाय आगैया
र' आं फैबाय दं नो दे आगै फै दे मा मावनो नागिरदों मावग्रोनानै फैबानो जाबाय दे इय' ना रिनुसो होनदों इय' ना रिनुसोनो गोसोथोनाया इय' आंलाय मा जाखाबायदों नायबाय नेबाय थानोनो मिनिबावबाय आरोना आंबो गोबां मानसिनि सापर्ट खालामबाय आंनिखौबो सापर्टखौनो खालामा आंनाबो जा खमायो बिदिनो खमायो आगैमोन सिन्था खालामनो नाङा मानोना आं एक्सपिरियेन्स मोनबोबाय आरोना 1K सिम थांनो बिराद खस्थ' आरो ओमफ्राय दिनावनो बुरजा सापर्ट लानो नाङा आगैमोन मोनब्रै मोनबा बेफोरबायदिल' लिमिटनि लानांगौ आरोना थैब्लाबो मोसाया आं आब' होनदों मोसायाबा बोरै मोनगोन रिसार्चखौ दे थोस लाइक दान गिनद्रि थेंक इउ आं गोसोसो रोंगौ आब' आं गानोसो रोंगौ आं गानखौसो रोंगौ आब' अके सोर गानखौनो मोजां मोनो गान खन सोर मोसानो गोसो मोसा बिदिसो होनसै नामा आङो ओमफ्राय नोंसिनो बहर हरनांगोन सोरना साबसिन जादों मिथिबाय हरगोन ना हरगोनबा खोन्थाहर दे अननानैहाय सेलेक्ट खालामनांगोन आरो नोंसिनो सोरना साबसिन जादों जायनानो बहरा बांसिन जादों बेनो मोनगोन अके खोन्थाहरलाय हाय एनार आंनि भिडिअखौ मानो नायानो एनार नोङो रमि बसुमतारिनि भिडिअखौ मानो नायाखै मौसुमि रिनुसो इय' ना होनदों रमि आं सिरिसो नायखुमायो लाइक होयो कमेन्टल' हरानो लाजियोनो जोंहा एनारा गैया रानिं ब्लग सोर रानिं ब्लग फैखो बाहायलाय रानिं ब्लग गैयाथ' आगै नायखाया नों कमेन्ट हरबासो नायगोन सानो आंनिखौबो नायदो अननानै के मिक्सार खम्बरा मोजां ना फ्रेन्ड औ मोजांलै बुन्दु खबरा मोजां नोंनालाय मारै नोंना 385 जाबाय नै आयु मा बेलसा लाना मोसाबायखाय सयथि होबाय गिटारा गाजाखाहाय हिट सं तुमसे अच्छा कौन है नो तुमसे अच्छा कौन है आयु सारायसोबाव थफियाबो थैगोन दासो नायसनदां फाग्लासो जागोन लोगोफोर माबानिखौ थांनानै नाय आगैमोन मा नाम मोनलाय बेना जोंहा के मिक्सार ना मा नामलाय बिनि भिडिअखौ थांनानै नायबानो जाबाय बिपुल एस बर' क्रेसन साब खालामबाय आरो साब खालामबाय दे बेक हरनांगौनो के मिक्सार लोगो जादो दे के मिक्सारजों लोगो जादोनो आंनि एक्स सना फैबाय नामखौबोथ' जि मोजां लाखायोलै नोंसोरो एस बड' क्रेसन आब' नोंना फेसबुक दङ गैया आब' दङ आगै दङ फल' खालाम मन्जलि ब्रह्म बे मामाया इउटुबनि नामा बेनो फल' खालामनानै कमेन्ट खालामहर दै आगै जायाफ्रा मा मोसानाय दं आरोना मा ओंख्रि जाखो ओंख्रिया माबासोलै एवनाय आलु एवनायसो बानलु बाथोनसो दिनै सबजि नाय आयु जोंहा आदा फैबाय आदा अखाफोर राजा फैबाय थिबखाय हाजोनिफ्राय माबा बासबारिनिफ्रायसोमोन नामा आदा अय मनजुलिनो मा ओंख्रि जाना फैखो आदा अखाफोर खबर सबर मारै दं आं दोनथ'नोसै दे आब' अके आगै दे थेंक इउ दसेबाबो आंनि माबायाव लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिपुल आगैया होनदों आंखौबो फल' खालाम फेसबुकआव नाम हर दे नामखौ हर ओमफ्राय नों आंखौ फल' खालामग्रो ओमफ्राय कमेन्ट हरग्रो आं फल' खालामगोन बिपुल मिथिबायना आं बुक खालामना हो अके जागोन दे आयु रमिसना दे एबारनिफ्राय कमेन्ट हरना दोनगोन आंनो ब्लु सायाब' अके देया अखाफोर जयेन खालामनो आदा अखाफोर लोगो नांगौबा लेंहरदों नै
थोत्स मा नाम मोजां जाखो आंना एक्सना आं दुखु मोनबाय। नङा नामखौ अर बाहाय लालाबायखो मा अरा बाहाय फंबाय थाफेरो नामा अरा मोजां नोंनि रियेल नामखौनो लादो ना सार्च खालामबाबो फैनाय नङा माथो। हाय जेनो सोर जे दङ दा बाव जे नार्जारि जे नार्जारिया बबे रायजोआव थांखो जेरि ना औ जे जिर ना जे जिरमोन नामाथाय जे नार्जारि ना नामा दहाय लाइभआव थांदोंमोन आं सनजय फैबाय नै आगैया जोंहा हाय आनैनो हाय आनै आंनि ब्लुखौ खावना लांनानै दिनैसो लाबोबाय नोङो गखाया नोंखौ लाखिखागोन आं दिनै फाननानै जाबायसै नामा माखासे सनजय आनै मारै दं आनै खबर सबर बिपुल बड'आ मा होनदों मा नाम फेसबुकआवलाय बे नामानो एखे बेनो मनजुलि ब्रह्म सनजय बसुमतारी आंहा दिनैसो दे औ माथो एफा गोबाव मा जानानै थायामोन आगै सनजय खामनो लोगो जालायदो बिपुलजों सनजय आनै थोत्स आंना सार्च खालामबानो फैयो ए फैयोबालाय मोजां आरो मालाय एक्स आं फैयोनो सम खेवनो मोनाखै आनै अ दे जेबो नङा आनै लाइभखौनो होबाङा माथो नों एक्स आङो लाइभखौनो होनायानो जालालै एखे ओमफ्राय मानसिफ्रा होनदोंना आंना सानसेखालि 20 जन ना बेसेबांबा खमायदोंना सानसेयावनो ओमफ्राय जोंहा माखासे आगैमोन दङ इउटुबनिनो आरोना फन हरनानै खोन्थाहरदों बारा लाइभ होनाङा आब' लाइभ होबाय थाबा जाय ब्लग नायनो मोजां मोनो बिसोरो लाइभखौल' नायबाय थाबा आन खालामनानै लायो होननानै बुंदों आरोना ओमफ्राय ओंखायनो आङो लाइभखौ सानब्रै सानबाजों खनसे होनाया अरजाया सानफ्रामबो बिदि होनो नाङा होननानै खिन्थाहरदों आरोना आनजाबबाय थानानै गाबदोंमोन आंबो एसे ओमफ्राय माखासे आगैमोन खोन्था हरनायनिफ्रायनो फाग्लियाबो सानफ्रामबो होला होननानै होनाय जायाखै आरो ओमफ्राय जोंहा जे नार्जारि लाइभ फैया नामा जे नार्जारिया दहायलाय फैदों मावजिया हाथि फिसायालाय माखौथो हि हि होनलायखो नोंनि एक्स फेसबुकाव थां फेसबुकाव मनजुलि ब्रह्म एम ए मिथिबायना एक्स बिपुल अन थेंक इउ आगै बिपुल अन थाबाय थानायनि थाखाय जोंहा एस बर'आ मा होनदों आब' मोनबाय दे नोंनि फेसबुक एकाउन्टखौ अके आगै दे थेंक इउ एक्स बिबोना आंनो हनै मौसुमि हाथि नोंखौ गाबज्रिहरदों जोंहा लाखिनो हायोले मोजाङानो लाख'नो हालायै मोजां ना एथ' मोजां आंनो एसे हर आंहा एसे दुखुसो जानानै दं थोद आं लाइभबो नायला होलाबो बिदिबानो मानो फेसबुकाव थांबायना बेयावलाय बोरैथो एस बर' बेग हर देनो पद्म बर' आगै फैबायनो जोंहा हाय आब' हाय वेलकाम आगै नोंसोरो लाइक होदोंना होआखै मानसिफोर मा एफां मानसि फैदों 10थाल' लायबालाय थाब लाइट हर मोनसे नङाबा नै रागा जोंसै आङो दादागिरि बावसो नामा दादागिरि आंहा मौसुमि बिबोनां एक्सनाव बिहरगोन एक्सनो दे बिहर एक्सखौ माइ दारलिं फैबाय नै जोंहा जायोबालाय आरो मा ओंख्रि जाखो हनै मा ओंख्रि जाखोनो हाथि सथ' हाथिसो होनसां बेखौ आं फानबायलै आब' चेनेलखौ आइया चेनेलखौ फानबाय बेसेनि फाननाय अबे चेनेलखौ फानखो बे पद्म बर'खौनो बेसे साबसक्राइबार जाखोमोन आयु 2K जानोसैमोन बेखौनो फानबाय मा जानायनि नै दाख्लैसो भिडिअ' नायदोंमोनथ' आं नोंनिखौ सिरि सुङा फाहार नामा मानो फानखो बेसेनि फानखो खोन्थाहरलाय
निखौ 1000आव नै सोर लाखोलै मनिटाइज जाबायमोन नामा अनलानानो लाइक थेंक इउ गोथाव माथो एक्सपि नांदों बिपुल आं सापर्ट खालामबाय दे नोंखौ होनदों फैलाव फन खालामदोंमोन आनै दे मनिटाइज जानो 500 नांगौमोन ओमफ्राय फानखो नोङो आगै माबा प्रब्लेम जादोंमोन नामा नोङो फाननो नाङाथ' बेबायदि एथ' खस्थ' नोङो लाबै 2Kनि लामायाव फैबाय मनिटाइज जानो 500ल' नांसैमोन होनबानो नोंनावहाय नों दा 1000नि फानदोंना 1000नि डाबल फैसा फैगौमोन ना आगै मानो फानखो मोजां जायासैना आगै नोंना चेनेल फाननाया मालायनोसो डेभेलप खालामना होनाय जाबाय नोङो मालाय बेहा 500खौलाय मा जेने थेने मालायनि भिडिअ होनानैबो बारायहोनो हायो ओमफ्राय मनिटाइज जाबाथाय बेहा मालाय फैसानि जेबो सिन्था गैला 500ल'थ' हाबखाया 1000ल'थ' हाबखाया नालाय भिउस फैयोबा एसेबाबो थोद चेनेल फानग्राफोरनिखौ आं साब खालामालै बाल आं दुखु मोनोलां जायाखिसै आगै नोंना हायोबा दा फानसै केन्सेल खालाम नों बे 500खौ खुनुरुखुम वाट्च टाइमखौ बारायनानै ला मालायनि भिडिअ होनानैबाबो भाइरेल भिडिअ होनानैबाबो ओमफ्राय मनिटाइस जाबाथाय नोङो सिन्था गैला आरोना गोथावमोनलै गुमै एक्स होनदों सालायथ'लालै आब' आं माबा प्रब्लेम जादों नामा आगै बिपुल आंनि नै फैलाव फैबाय CID सो दे आं दहाय होनदोंनो आयु CID फैबाय जोंहा CID साख्रि अफिसार मोननाय फैलाव मिस्टार फैलाव CID साख्रि मोननाय थेंक इउ सिख्ला थानायनिनो जोबोद मोजाङानो सिख्ला थानायनिफ्रायनो जोबोर मोजाङानो थ' बे गार्लफ्रेन्ड सिख्ला का मतलब गार्लफ्रेन्ड दानो दालालै आनै बाला गुदुङाव आगान होगोन इउटुब सालायबाय थाथ'ला बिराद प्रब्लेम जादों इउटुबा आंना स्ट्राइकफोर नांदों नामा जोंहा एनारा गैया स्ट्राइक नांनायखौ आंखौ फोरोंहरनांगौ दै स्ट्राइक बोखारनायखौ स्ट्राइक मोनसे नांनानै दं आंनाबो हाम होनबायनो होनबाय हे एक्स बिबो नों नोम्बरनि नाम्बारखौ दा वाट्सएपाव हर आयु बिसोर नाम्बारसो लालायनानै दङ आरो बिसोरो बा माला सिख्लाजों भिडिअ कल रायज्लायनासो दं आंहा नै बा दे मोजां दा साक्सेस जाग्रो गावबागाव आथिङाव गसंग्रो लेखा बुरजा फरायग्रो ओमफ्राय हाबा खालाम दे आगै गारनानै थाङैया थांखाया थाबाय थाखायो मालाबाबो जोंबो उन्दैयाव हाबा जानानै खस्थ' मोननायलै ओंखायनो होनदां नोंसोरखौ एक्सपिरियेन्स मोननायखायसो होनदां एक्सपिरियेन्स मोननायखायसो फैलाव मा होनखो आंखौ फानलायबाय आरो नों आमोखा होनदों दे सोर सापर्ट नांगौ कमेन्ट खालामदो नै एस बर' क्रियेसन माबाजों सोर लोगो जानो गोसो गाबज्रि हरदो नै एस बर'खौहाय हाथि दंना गैया सथ' हाथि नास्राय निसिला एथ' एना आरो पाक्का थैब्लाबो लाइक होथ'वा आंनो हो मा होआ बेलाय एना रेनु बिसिनो रेनुआ हिनजावसोथ' मानो बिसि जानांगौ फिसायसो जागोन दा अरबाय हा होनदों आंखौ गारनानै थांनो होलालै बे सिख्लाया नैनो ब्रा नोंसोरो था जेबो नङा थाबाय था ओमफ्राय नोङो फरायनाय साक्सेस बेफोरखौल' साक्सेस खालाम आरोना मानोना साख्रि गैया मा गैया साख्रि गैयाबाबो बिजनेस मावनानै जानो रोंनाय बा माबा मोनसे मावनानै जानो रोंनाय बेफोरबायदि साक्सेस खालामना लाग्रो आरोना आनै नङाबा जिउआव बिराद खस्थ' मोनो आरो नोंलाय मा फात्ता नोङो अहायबा आं मिथिया
आंना इउटुबानो भिउ खम जाबाय थादो आंना मोनसे भिडिअ भाइराल जागासिनो चेनेलाव 1K जादोंमोन ना आंनालाय भिउआनो फैया नायानो रावबो नोंसोर जा इउटुबार लोगो सासे सानै दङ जा नोंसोर आंखौ मोजां मोनो बेल' नायो हार्डलि जायो 100 120 25 नोंसोर हाबनानै नाय भिउआनो फैया मा खालामबा भिउ फैयोथाय 23फोरसो गानहोनांसिगोन नामा मबाइलखौनो भिउ फैनायनि चेनेलखौहाय रेनुखौ लानोसै आं लादो आं बायो 500 दाबो होनदो बायो 500 बायोनो हनै आं बायो 500 दाबोनो सोर नार्सारि जाखो नार्सारियाव एनार नास्रायसो दा नास्राय निसिला पद्म साब खालामबाय दे बेग हरनो पद्म नोंखौ जोंहा बिपुल बड'आ सापर्ट खालामबायनो एनार नों एनार दा नास्रायनो औलै लाइक दान थेंक इउ आंखौ गारनानै थांब्ला ना मा खालामगोन आं बुंनो हाला आंखौ गारनानै थांब्ला बान्दरमैया थांगोन सुन्दरमैया फैगोन आनै नों नोंनि माबाखौल' होसो नों साक्सेस जाबानो नोंनियाव मेरला खिथु नोंबोथ' गाज्रि नङाना आनै नायनो बुहुत हेन्डसाम बुहुत मोजां गाज्रि नङा नोङो गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां होननायनिसो जाबाय अर बाहाय येस नों ना यय' होनो हनै दाउला यय' दाउला हो होनदों फैलाव गाबोन फुङाव कल खालामगोन दे नो लागाव सापर्ट खालामदो जोलानो सोरखौ होनखोदै समखौ मोनबा रिसिभ खालामगोननो हाबाब सिआइडि साख्रि मोननाय नोङो बे फन सम मोनबाय बायो फन थिखोनो फैलाव खानाय गोलावा लाइक दानानै थेंकिउ आनै जोंना आबैया बुजायनो गोरों जाथारबायहाय माथो होनो जाय बाला गुदुङाव गाब्र'यो बेसो बिसि गुदुं मोनथियोना हा गान होदो आब' सना थाबिसखौनो थाबिस गानहोनांसिगोन भिउ फैनायनि आयु नोजोरा गैया दिनैसो फैदों जोंहा नोजोर मा ओंख्रि जाखो आब' दिंखिया एवनाय ओमफ्राय माबा आलु एवनाय बानलु बाथोन आगै नोंहालाय मारै दं आगै नोजोर खबर सबर मारै सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो जादो नोजोरजों सोर लोगो गैया लोगो जादो दे लाइक होद' जि मानसि फैयो लाइकखौनो होआ सुद्द'थाल'नो नोजोर आगै लाइक हो बिब'खौनो आबैसो बुङो आरो सिआइडि आनैनो आयु बेबो सिआइडिसो खांख्राइ बालन्दा मा नाम लायोथाय खांख्राइ पिक्सार दंबावो ओमफ्राय अरबाय नोंनो मैया 10ता हरदोंनो खांख्राइ बालन्दाया थोद आंनो हिनजाव नांगौलै बाल हि खांख्राइ बालन्दा मा जाखांबायदों लाइक होनोनो मा जाखाबायदों लाइक होनोनो हो समायो आरो मालाय फैगोन बैसागोआ थांगोनानै अके काम आइ वेटिं फर आं इंलिस रोङा होनलाबायफ्लांदोंसो थैब्लाबो लाइक होथ'वा आंनो थेंक इउ एनारजोला होनदों बर' आब'आलाय मा सोरखौ होनदों ओइ हाथि फिसाखौसो होनदां मौसुमि बिखौसो होनदोंदां माइब्रा बिदै संना दोन अके नायनि फैगोन बैसागुआवबा थैयोना थाङो आं दुगैग्रोसै हाब सिआइडि साख्रि मावनानै दासो गदों नामा अफिसनिफ्राय दासो दुगैनो टाइम मोनलायलायनाय अर बाहाय आयु कमेन्टआ माथो जेव जेव थालांबाय आंनालाय दं गोमबोरसिं सना होनदों एबार लोगोआ लोंना फैगोन होननानै दाखालि फैबा लोङाखै नों आरामसे नों लागाव ओमफ्राय नों जोंहा माइ दारलिंआ मा ओंख्रि जाखो एनार सफैबाय आंबो आब' सना होनदों नोंनो फार्स्ट फैदोंमोन ना
अर बाहाय ओंख्रियाव दाउ बयलारनि दाउदै बहल नाथुर गोरानसो दाउ बयलारनि दाउदैनो सनजय साबसक्राइब खालामदेनो ओइ सनजय आगै साबसक्राइब खालामनो मोजां आब'नो दे मोजां थानांगौ आगै दे आंखौ सोर सापर्ट कमेन्ट खालामदों सनजया गोथाव दे एनारनो खांख्राइ लाइक दान थेंकिउ बोलो बेनो दा मौसुमि आब'नो माया बेनो मद' फैबायनो जोंहा मद' आदै मद' माथो बयबो लाइभ होदों सोर लाइभ होखोब्रा अर बाहाय नोंहालाय मा ओंख्रिमोन बिपुल थेंकिउ जायाखै संगासिनो एनार ना बेलाहिसो दालाय टमेट' दाम गोसाखौ जाबावदोंसो नोंस्रो आं थाङाबा थाङा नों सनजय होनदों दुगैस्लांनो दुगैदो आयु खांखमा फैबाय नै खांखमा हामबाय एनार आगैसो बे खांखमाया मिथिखाबाय आङो बिपुल बड' 9 जाबाय मा 9 जाबाय खांखमा थैब्लाबो लाइक होथ'आ आं दा थांसैबा होलां दे आनै आं थांनोसै दे लाइक होलां सनजय लंथं भिडिअ मा फाग्लानि लंथं भिडिअ नाम लानानै फैखोब्रा नमस्कार मालाबा फैगोन निकि नोंगौ सापर्ट खालामदों आं खल' खालामबाय सोर निकि दङलै कौन निकि है किसको बोला है निकि नोंखौ सापर्ट खालामदो आं नोंखौ खालायबाय कौन निकि सोर निकि दं बर' आगै सोर निकि दं गोथाव दे अर बाहाय होनदों लाइक दान थेंकिउ खांखमा मा ओंख्रि बुरिफोर सना होनदों ओंख्रिया जावैसो जोंना मामासो दिंखिया एवनायजों आलु एवनायजोंसो लाइक होखानायसो आनै अके लाइभआव टाइम होफैनायनि थाखाय थेंकिउ स' माच सनजय आनै मोजाङै मोजां थाथों मोजाङै मोजां देरथों लावथों ने थै अरा खांख्राइ साब खालामबायनो खांख्राइया माबासोथ' सापर्ट खांख्राइ नोंखौ सापर्ट खालामबायनो मबाइला गुदुं जाजोब्बाय आंना भिडिअ कल रायलायनानै अके दे मद' मानो दानलायखो नोंहालाय नोजोर आंनि साब खालामबाय बेक खालामफिन प्लिज होनदों दिदोम ब्लग फैदों आयु जोंहा दिदोम ब्लगआ लाइक होबाय थेंकिउ आदा दिदोम थेंकिउ मा ओंख्रि जानानै फैखो आदा दिदोम है होनदों नै नोंसाजोआ आंनिनो सोरमोनलाय बेयो नोंसाजोआ आंनिनो दान थेंकिउ नोंसाजोआ आंनिया सोर जाथावथाव हयथ' प्रदिप हयथ' निलेक्स हयथ' आरसो दंबावो मद' आरसो दंबावो आंना बिजामादैयानो साथामल'खामोन ना सोर जाथावथाव बेलाय सोर नोंलाय लंथं भिडिअ चेनेल दं भिडिअ गैया बायनो फैलाव लागाव धेमाजि सिला फोथार गहपुर गगामुख दिखियाजुलि राङापारा मासबार उदालगुरि दात मा नाम लिरहरजोबखो खबर ला आंखौ 23 बैसागुनि सिगां कन्टेक्ट दानो मा बैसागुनि गोब्रामदोंथाय बैसागु गैया दानो बाय आंखे मानो दानखो नोंखौ मोनैनि नोंसाजोखौ लानोसै आं सोरमोन बेलाय लंथं भिडिअ'आ सोरमोन रेन्स मारिलाय दे बुरिफोर रेक्स अके सोरमोन बियो सोरबा सिनायो नामा लंथं भिडिअ'खौ मा लंथं बेलाय सरि आब' निजोमसो
निजोमसोनो निखि होफ्लांदों। खुलुमबाय गोसो गोथारै बयखौबो नमस्कारनो जोंहा नेहा सना फैबाय आरोना। वेलकाम। माजों फैगोन नोंना ट्रेनानो लेटमोन नामा? सिमोन सापरिनिफ्राय सफैनो हाबाय ट्रेना गसाइगावआव। दिंखियाखौलाय बायखो ना माखो? दिंखियाखौ बायाखै आं दहाय मानसिफोरनि बारियाव खाहैदों बैयावहाय। पद्म बेग हरदे होनदों। ओमफ्राय लाइक डान थेंक इउ एनार नमस्कार नेहा नमस्कार होनो। आं प्रेंक खालामनो बुंनाया फैमालसो जाबाय माथो। मानो फैमाल जाखो? मौसुमि हा होनदों हनै। आं लाइक होबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। नोंना बिजामादैयानो निलेक्सबो आंना बिजामादैया साथाम दङ दा बर्थमान मद' ओमफ्राय मामा मा नाममोनलाय प्रदिप ओमफ्राय मामा मा नाममोनलाय निलेक्स साथाम। निलेक्स प्रदिप मद' ओमफ्राय फिसौला सासे गोमबोरसिं, फिसाला सासे लेथन, एक्स सानै। नेहा सना होनदों एक्स। आं साब आइडि फैबाय आंनि गोसोनो। अके अर बाहायसोनदां बेयो आंनि गोसोआ। एक्स आं साब आइडि फैबाय अके थेंक इउ आंखौबो सापर्ट खालामदोंबा खालामाखैबाबो थेंक इउ। एम मिनिबाय मियाव सोनानो बेनो आंनि एक्ससो। फेसबुकखौ कमेन्ट हरना दोनबाय मिन्जलि अके दे आंबो दा बेक फल' खालामफिनगोन दै। एन मुसाहारि सापर्ट खालामदो। नेहा सापर्ट खालामनो हनै एस बर' आगैजों। थोद सोरबा साथाम गाहाम बिजामादै लायो नामानो। जाय साख्रि मोनो बेनो हरग्रोगोन मिथिबाय। जा लेट जाबाय दिनै ट्रेनखौ मोनदिया ट्रेक्टरजोंसो फैबाय सनानो। आयै सना दै लोंदो गेलासे दै गुसुनो। साहा फुदुंनि आङो र' नोंनो। बा नोंबो दिंखिया खानो रोंलायगो आरो हाब नैबे नोंबोआ गामिनिफ्राय हाबा जाफैनाया रोङा जायो। आंनि गोसो लोगो जानो ना मा होनो फैलाव लोगो जानो ना मा होनो बिपुल बर'जों मद' आंनो नांलालै बुरि पार्सना एक्सनो नांलालायनो हनै। एस बर' नों कमेन्ट हरना दोन नेहानो कमेन्ट हरनानै दोननो एस बर' दा सिन्था गैया खालामहरफिनखागोन बियो एन मुसाहारि आगै नोंखौ खालामखानायसो आं एक्सना अके थेंक इउ। आब' नेहाया ब्रह्मपुत्रजों फैदों सराय आटटायाव सफैबाय ओंखाम जाबाय साराय नौटायाव हरबाय आरो होनदों। साराय नौटायाव सफैदों। आंखौ सापर्ट खालाम आंबो टु आइडिजों हरगोन। बिपुलखौ जाय सापर्ट खालामो टु आइडिजों हरगोननो टु आइडि दंनो बेनाव। आंनि गोसो फ्रि जागोन दे होनदों। फैलावआ मा होनामोन बोरो मोस्रोम फाग्ला लायदों थेंक इउ एनार आगै। आंनि सना नेहाया दासो फैदों नामा सना नेहा होनदों हनै। आयौ नेहायाबो सोरनि जाखोमानानै थायोथाय फात्ताखौ मोनला आङो फाग्लिखौहाय। मोस्रोम फाग्ला हामदों नै। आंनि गोसो जा गोसो जानो अर बाहायाव होना दोन आरो बेक हरगोन मोनसेयाव मोननै हरगोन नाथाय फुल भिडिअ नाय। भिडिअ नायनानैसो हरनांगौना। रेनु हाय आब' मा ओंख्रि? रेनु आगै जोंना ओंख्रिया माबासोमोन दिंखिया एवनायजों आलु एवनायजोंसो ओमफ्राय बानलु बाथोन। नोंसिनालाय मा ओंख्रि? र' आं डेन्जार निउस चेनेलजों फैनि आब'नो फरायथावै लानानै दाफैगोनलै आगै
हर थागोन आंजों आंनि गोसो एनार होनदों जालालै एन माथो सियायबायसो थाबायसोनो सियाय उन्दुनो ओंखारदों रेनु सना रेनु दार्लिं मा ओंख्रि जाखो होनदो मा ओंख्रि जाखोनो Pranjal vlog hi Pranjal vlog welcome Pranjal ना Pranjal थार फरायनोबो रोंलायला आं गोदो फरायनो थिनबा फरायाखिसै दाना नामफोरखौ फरायनो रोंला Pranjal ना Pranjal आरे यो मा ओंख्रिनो थोद आं ब्लड दे मानो ब्लड जानांगौ जाखो नोंखौ मा हामलायखो सोर अके सना नेहा आं दा बेक खालामगोन दे सना होनदों हनै रेनु ब्लु लांखोमादोंमोन ब्लु लांखोमादोंमोन एमनो मोस्रो थोद आंनि गोसो थां होनदों थां होननानै थैसिगोन आं एनसना सियायबायसोनो सियायबाय मा मिलायक दानो आरो गालिया फैबावबायसो जोंना फिसाजोआ एल ब्रह्मआ असायब'आ मुसुमि मा ओंख्रि जाखोनो आंनि गोसो दाबो उन्दुआ नोङो लक्ष्मि उन्दुद' मामा बिपुल सनानो सोरां एसटि आगै फैबायनो जोंहा हाय सोरां एसटि वेलकाम आंनि एलबिआव खबर सबर मारै दं आगै बर्थमान मोजाङैनो दङ दा माइ साय गायखांबाय नामा आंनि गोसो आं दुखु दे दिनै बायनो मानो दुखु जालायखो बाल बेहालाय दासो दुखु जाब्रबलाबायलायबाय दहायनिफ्राय हेपिया मानो दुखु जालायखो मा खालामदों आङो नै बाबुखौ जलंगायाव नारगासिनो दालिसोलै मुसुमि होनदों बिपुल सोरां एसटि मा ओंख्रि जाखो CIDनो नेहाया जा गाजाखा नेहा नोङो CIDखौ मा होनोमोनलाय आगोलावहाय जोङो एनआर ना सोरमोनथाय एनआरजों होनदोंना CID होननानै खोन्थाहरबाबो CID होननो रोङामोन बाल नेहाया CID सानामोनब्रा बियो आलदा होनामोन ज'सो होनोमोन जा मिनिखायोमोन आङो आयौ माइ दार्लिंआ दाबो दंनै जोंहा अनसाय स्टेटास बर'आ हाय सोरां लालिसो आब' मोनजुलिनो हाय जिवेन आयौ नेहानिसोलाय एनआर ट्रेभेलिं साब खालामबाय आं थेंक इउ थैब्लाबालाय गोथौ आं थेंक इउ होननांसिगोन दङ दे गायखांबाय सानथाम सिगां नांगाल जाख्रा जाहैनांगौमोन न'नो सजा लक्ष्मि अनसायोखि होनदों बा आंनि बेटि नामा नोंनि बेटि मुसुमि मेथाइ जामो लांफैदों आं ब्लुखौनो मेथाइ जानो लांफादोंनो आयदै ओमफ्राय माथो रेनु ब्लु सिखाव मिथिया मुसुमि नोंसो मिथिगौनो मबाव थांखो आं अबेसिम फरायखोमोन नै सोरांस्रि हाय बिपुलागै होनदों लक्ष्मि गालिनो लक्ष्मिया बिबौजों उन्दुनानै कमेन्ट हरगासिनो दं आंनाव आलु बयलारसोनो हि नो ओमफ्राय रावबो लोगो खालामथारला नामा होनदों नोजोरजों रावबो लोगो जाला नामानो मिथिया मुसुमि नोंसो मिथिगौ बिक्रममोनखौ बिक्रमालाय बोरैथो दिनै सिरि रेनु ब्लु सिखाव होनदों नोजोर लोगो जादो दे नोजोर रेनुजों लोगो जानोनो बिपुल उन्दुनो ओंखारबायना उन्दुनो ओंखारबाय माने सियायदों माथो आंना एन लागाव होनदों माथो आंना एन लागावनो लादो सिंगेलसोखा एनाबो सिंगेल मुसुमि बियाबो सिंगेल रेनुआबो सिंगेल गासिबो सिंगेल जोब आंसो दुयेल
होनदों मौसुमि मा सिखाव होनदों ब्लु सिखाव होनदों नोंखौ अन थेंक इउ सना नेहा मुसाहारि सापर्ट खालामबाय दे आंनिखौबो होनदों रिनु मा ओंख्रिनो प्रान्जल उन्दुनो ओंखारबाय नामा नै माथो बर'सलाय उन्दुनो ओंखाराखै सियायदों मा खबर अनसायनो दालिसो इनार हाय एन मुसाहारिनो एस बर' न टेनसन दे र'नो सोरां एसटि आब' मा खबरनो जागोन रिनु नार्जारि होनदों अनसाया मा होनदों मोजां सोरां दारलिं होनदों गोथाव दे रिनु एन सि आइ डि होनदों नेहा सिआइडिनो अके नोजोर कमेन्ट हर सोरां सना दिनैसो खावब्ला होनदों फै दि ब्लग हाय फै ब्लग वेलकाम मा ओंख्रि जाना फैखो एनार आगै दङ मोजां होनदों नोंनि हाबायाव सोर फैयो दे होनदों आंनि हाबायाव सोर फैयो आंबो थाङो सोर गैया लोगो जादो दे नो आइ एम सि आइ डि आं ब्लड एक्स दे अके सोरबा आं एक्स बुंना एदावनायखौ दुखु मोनगोन नङाबा बायनो सोर दुखु मोनग्रा दं बाहायलाय गासिबो सिंगेल गोजानो मालाय फै लोगो जानिनो अन मादै गाम्बेनो मादै गाम्बे मा मादै गामब्ले मुसुमिखौ होनहरबायगोन मादै गामब्ले होनहरबाय हनै मा लिरामोन बेबा गालियाबा निहा गुरजिनो नोजोर आं साब खालामबायमोन नोजोर नोंखौ सापर्ट खालामबायनो मुसुमिया सापर्ट खालामफिन थिनदों नों मानो आं दहाय रायलायाखै सुनि मोनजिलिनो मा टाइमाव सुनिना रायहरबाय आंखौ आइयै जाखाला आङो रिनु सापर्ट खालामदो एनार दाब्लानो एना आंनिसो रावबो मोनानो आयु नेहाया एस बर'निसो जालायबाय नेहायाथ' सोरनि जायो फात्ताखौ मोनाहाय रावबो सिख्ला गैया बेयाव रिनुल' सिख्लानो गासिबो सिख्ला गोजा बुरैनानै थाजोब्बाय एन मुसाहारियाबो बुरैनानै थाबाय मुसुमि बियाबो बुरैनानै थाबाय सिंगेल गोजासो बिसोरो आंल'नो दुयेल आंहा थाब हाबा जाफ्लांदों लोगो जाबाय आंनो रिनु र' नोजोर होनदों नेहा सना होनदों लागाव होनदों आंबो बुरिनोसैलै होनदों बुरिदो थाबनो आं फोथायालै सिंगेल होनबाबो जिबनाव नामावल' सिंगेल नाथाय वाट्सएप डिपिआव नायबा मिंगेल नंगौ लक्ष्मी गालि उन्दुला दा नोम्पा जयन्तनो फन हरना खिथाहरगोन आंनो बयलार खुमब्रा सिबुं आयु सिबुं मैगं गोथाव जाबावसो नोजोर लोगो जादो दे रिनु सना होनदों एनार दासो साला मालाय जिउखि बुंनायखाय होनदों जोंहा नेहाया मौसुमि सनानो नेहा सना दार्लिं जिउनो एनार सापर्ट खालामनो फाग्ला होन ओरैनोल' सिंगेल नाथाय वाट्सएपआव मिंगेलसो गासिबो बिदिनोसैहाय मा होनबावनो हाबा जाखानायफ्रानो हौवाफ्रा खायफा आरो गासिखौबो होनाखै आं हाबा जानाय हौवाफ्रानो गोदान नागिरग्रा दङ आरोलाय सिंगेलखौलाय मा सेंग्रा सिख्लाखौलाय मा होनबावनो कल हरबा रायलायाखै ना नों सुनि आंजों माला फन हरामोन नोंलाय फेसबुकआव थां फेसबुकआव दे अनसाय माइ डार्लिं मौसुमि आं लोगोखा होनदों नेहानाव मैदेर महर दं होनदों नेहानाव मैदेर महरनि दं महिनि नेहानाव मैदेर महिनि दंनो नेहा आयु नेहाया अजासो नामा र' नोंनो एन मुसाहारि आं बे नाम्बारखौ लाला दे नाम्बारा आलादा जाबाय एन मुसाहारि नोंनिया फेसबुक दङना गैयानो दङ नेहा मुसाहारि मिनिबाय हनै फिसाजो देरबायना अनजलिनो औ देरबाय फिसाजोआ मामा 11 इयार्सआव हाबगासिनो दं एस बर'
दं नेहा मुसाहारि होनदों एन माइ डार्लिं दे रावबो नोजोर दाहो दे नो आंहालाय सोरखौ लाबावनो नोंबो सोरबा लाबा मिंगेल जासैमोन होनदों औ आंबो सोरबा लाबा मिंगेल जानोसैमोननो मौसुमिया बाजै होनदों सानसोरां महिलारि फैबाय जोंहा नै दिनैसो फैथारबायहाय नोङो आगै फै होनदों दिनैसो फैथारबाय बयबो लाइक होदे मोनसे सोर होनो बावदों आं फोथायालै रावखौबो सिंगेल होनबाबोनो फोथायाबा हिनजाव मोननाय नङा थालिर गायग्रोनांगोन आरो नङाबा हिनजाव बुरि लानांगोन उनाव गुमा फाग्ला फैबाय नै हाबा जाखानायफोरखौ लाइन मारिनोसै बाराबा लाइन मारिथ'जायो जेबो नङा गुड नाइट मामि नो गुड नाइट उन्दुदो गथ' मानजा मोनगोन नों आजि दानो र' नोजोर आं ओरैनो थखा मोनबाय आं जिउआवहा जाखायोलै एक्स बिदिया आं नोंखौ लानोसै खोमा ना मन्जुलि सानैजोंल'ना औ मालाय गासिबो सिंगेल जोबनो ओमफ्राय सोरजोंबा सानै साथाम जाजोब्बाय आंहा गैया जाय फरायग्रा बिगोमा बेखौनो रावबो लानो होना थैगोनसो सिख्लाफोरा थि गोसो थोखाया सिख्लाफोरालाय गोसो थोखायानो ओंखावना हाबा जानाय हौवाफोरखौसो गोसोथोयो खायफा सिख्लाया ने आं गासिखौबो होनाखैलै आगैमोन हो दा गाज्रि मोननाङा आयौ खोमसिथार बाहेरायाव आब' ब्लु लाखिदो अके रेनु ओमफ्राय रिनु होनदों एन मा मिनिखो मौसुमि सना सासे लादो दे नोंबो लाइभआव बासिनानै राननानै लाथारदों आरो राननानै ला आं फोथायालै र' बिसिम थांगौमोनथाय नोजोर साब खालामबाय आं ओरैबायदि थगा मोनबाय बेबो थांबाय रेनु नोंनो गुमा फाग्लाया एन मा मिनिखो बे थांबाय मौसुमि सना ससे लादो दे नोंबो सासे लादो औ बे थांबाय ओमफ्राय लाइक दान थेंक इउ रेनु टु बिदिनावनो बिदिनावसो थांफ्लाय नोंसोरो ब्लु लाखिनां थां मौसुमि बे सापर्ट खालामबाय आं ओमफ्राय आं बाय होननोसैलै बाय अन थेंकिउ बिफुलागै नोंसिना ब्लुखौ नाङाबा लाखिला जोबनोसै आङो दा नांगौबा बिफिनदो फै ब्लक्स होनदों मिनिबावबाय ओमफ्राय फै मौसुमि बिरखंगुर होबाय बिरखं थांसैनो मालाय नोजोर रिनु आंबो नोंनिखौ खालामबाय एन नों नागिरना होदोनो गुड मर्निं होबाय आं मर्निं एडभान्स नोजोर बेक हरनो नोजोर बिफुलनो बेक हरनोनो आयु गिलु बालु अजासै बेलाय आयु होनदों मैदेर महिनि रोंगौनो नोङो थेंकिउ नोजोर आंबो खालामबाय होनदों टु रिनु होनो नोंनावबा थालिर गायजागोन नांगौबा थालिर गायजागोन थेवबाबो आं जानला मानला नांला लेक्सनो जारलाहाय बिदिनो सोरबा बुजिनो रोङा मौसुमि सना बिफुलखौ लादो दे माबार बिफुलखौसो लानो थिनबाय मौसुमिखौ आं थांसै देनो अके बिफुलागै मौसुमि एन सना अजा बुरि मैदेर महिनि हरग्रानो लायनांसिगोन नेहानाव सोनोसोरां औलै बाजै दिनैसो फैबाय आंनो मा ओंख्रि जाना फैखोहाय सानसोरां आगै दे आं लागोन मन्जुलि सनानो अके
गांजेमा जोला आं थेनथ'नोसै बाय बाय गुड नाइटनो बाय बाय गांजेमा जोलागै लाइक होना गालां बिपुल बुल होबाय आं बिपुल सापर्ट होबाय आंसो मोनदां लाइक डान थेंक इउ बिपुल सना आइ लाभ इउ हनै बिपुलखौ आइ लाभ इउ होनबाय एम होनना मिनिबाय हनै मुसुमि होननानै सानसोरां प्लिज काम होनबाय आं र' साननैसोबा नुगोन नोंखौ सोरजों थायो मा होनदों आं र' साननैसोबा नुगोन आंखौ सोरजों थायो नंगौ नामा आयु सोरनाव मैदेर मुहिनि दंबाल मुसुमि सनानो एक्सखौ हमजोबगोन र' जों नोंगौ आंनि गोसोआ हिनजाव लासिगोन नामा खोमानो जानो आंनिखौ दालाखानो गावनिबो दालाखानो नेहा सना नों अजा बुरिनो फै दि ब्लग होनदों लाभ इउ टु मुसुमि नो बिपुला आइ लाभ इउ टु नै एम सना गिलु बालु गियो आं होनदों मुसुमि सना गिलु बालु गियो आंनो अजाखौ गियोनो थोद आंनो हिनजाव नांला नों मुसुमि होनदों हिनजाव नांलानो मा जाखो सना खिहैबाय नामानो खियाखै आइदै खियाखै दङ नै बाराव आराम जिरायनानै बिपुल मुसुमि लाब लाबनो एन मुसाहारि सापर्ट खालामदो सना होनदों फै जोंहा फैखौ माबा नाम दोननांसिगोन आङो फैथ' होनबाय थानो हायाना ओइ सिनायलानो गैया माथो फैया सोरमोन आयु सना नोंहा चेनेल गैया मा गैया आं बोरै लोगो मोनगोन नोंखौलाय फै दि ब्लग सोरनि आइडि नाम्बार जाखो खोन्थाहरद' जारला जागोनहाय ओहो एन बिपुल सनाया सेभ खालामबाय दिंका लाका दिंका होनदों एम सना नेहा नोंनि फेसबुकआ नोंनि फट'आ दुमफां गुदियाव सुन्दर गाना फट' दिखांनाय दंना होनदों नै दंफां गुदियाव सुरिदार गानना फट' थिखोनाय दंनानो नेहा नोंनि फेसबुकखौ नागिर फैगासिनो दङ नै एस बर' मामाया क्रेसना नोंनि प्रफाइल पिकसारा मा नेहा ओइ होखि होनदों नै मुसुमिया मिनिबाय नोजोर खालामदों एन मुसाहारि सना होनदों नोजोरा एस बर' आंना इउटुबाव थानाय प्रफाइलानो फेसबुकआव नोंनि फेसबुकनि नामखौ खोन्थाहरदोब्रा नेहा मुसाहारि ना दानो सोंखादों आं बाजै दासो संखांदों आं बाजै अमा बेदरजों मैथा बांगाल गोथाव दे आगै गोथाव मारै दं खबर सबर मोजाङै दङ दा लाइक दान थेंक इउ नोजोर सना कमेन्ट हर ना दोन बहा थांनो होनदों मोनजुलि सना आं नोंखौ सापर्ट खालामबाय दे बेक खालामफिन दा सानैजों जोंहा अके ओमफ्राय नोङो चेनेल गैयाना आंनो चेनेलानो गैया नोंना नै साबसक्राइब खालामबाय आं सोरमोन बोरै लोगो मोनगोन भिडिअ मोनसे हगारनानै दोन भिडिअ फै जों गामियाव फै होनसै बाय आंनि भिडिअ नायबाबो कमेन्ट लाइक होआ रावबो आंथ' नायोना नेहा सना आंना सुबुं बर'सो फेसबुक एकाउन्टाव नेहा हनै नोंना गोदाना सिंगेल मानसि नेहायाबो गोदान मोनसोगारथारो सुबुं बर'नो नेहा स्क्रिनसट मारिना लाद' ओमफ्राय आयु मा बयबो आंखौल' नोजोर होयोहाय सेंग्राफ्रानो सिंगेल मानसिना नेहा नोंबो सुन्दुरि जाफुथारदों दासो 17 बोसोर नोंखौलाय बयबो लोगो जाखागोन ना नेहा नंगौना नङा दे कल खालामगासिनो आं दानो एक्साइट खालामा र'
माबा फैनायावहाय मोनायाव नट कल न' SMS मा होनोमोन बिदिखौ बावबाय दिनखौ मा हागादै गारबाय थाखो मुगै सुनो सि येस बर' नोंगौ नामा होनदों मौसुमि कल खालामगासिनो आंनो दे दसे थांथ'नोसै बाजै फैफिनगोन अके दे आगै दे आगै लाइक होना गालांलै आगै मोनसे ओइ निहाखौ रावबो दा नोजोर दाहोखा होनदों ओइ निहाखौ रावबो नोजोर दाहोखा दे होनदों आयु नै दाना निहाना साफै जाखो आं साननि आंनि गोसो ओमफाय एस बर' नङा आलारि बाथि सावनायसो फट' दं आं गोसोम फट' दं होनदों मा होनदों ओमफाय सोरबावमोनलाय आयु सिथोबा नैबेखौबो सेबखांदों आंखौनो सिनाया नों सनाखौनो आं सिनायासै सोरमोन बिदि सोरमोनथाय सोरमोन खिथालाय सिनायाखिसै बोरै आयु सोर फरखौ बालांबाय सोरमोन एसे चेनेलनि नामखौ खोन्थाहर दे सोरबा उन्दैखौसो दोनदोंना नोङो नै साबराय दिसोथ' बियो नोंबा सोरमोन बोरै नुलायलायखो आं मेसेन्जाराव कमेन्टस हरनि आं नोंखौ नों नाय सोरनियावबा हरफ्लांदो है एस बर' नङा आं दा इउटुबाव प्रफाइल लानोखा मोजां नायना लानो सानसोरांलाय थेंक इउ आंसो आब'नो नोजोरसो उल्लु बाने मेरेको नोजोरा सोरखौबासो नेहाखौसो लानो होन्दोंमोन दहाय आं नेहाखौ सोरखौबा लाखोन्दाखौ लाया आंनो माबासो नांगौ सिंगेलथार रावखौबो लायैखौसो नांगौ फैया नोजोर ब्रह्मसो नेहाखौसो लानो होन्दोंमोन ना नोङो दहाय आंखौलाय मानो लानो होनलायखो नेहाजों समायखागोन नै एस बर' नोंना फेसबुकआव मा फट' दोनदों बुंलाय एस बर'ना माबानो फट'गा आलारि बाथि सावनायासो होनदों मा होनदों बुजिले आयु सिथोबा गोमो गोजालोंनि नोजोर ब्रह्म नेहाखौ लाया ना लायो नोजोर ब्रह्मआ दहाय नेहाखौ लानो होन्दोंमोन ना लाखिनि सोरनिखौबा आयु नुजाबायलै अखाफोर मुलुग फैफिनबाय नै हा सिस्टार मा ओंख्रि जाबायमोन आदा जोंना ओंख्रिया माबासोमोन दिंखिया एवनाय ओमफ्राय आलु एवनायसोमोन दिनै ओंख्रि मिरामिसखाय जेबो सङासैलै आदा बेजोंनो जासाबबाय मबाइलसो लुगैयो नोंस्रा मा ओंख्रि होनोमोनलाय बावबाय आङो नंगौना आब' समायमारो होनो औ नेहाजों समायो आंसै सना सिनायाबा थांनोसै आं नोंखौ लाना खारनो सानदोंमोन आं
गैला ओमफ्राय सोर फैया सोर नोजोरसो होनलाय आंसो आब' होनदोंना नोजोरा ना नङा फैया सोर खोन्थाहरलाय नाम खिथाहरलाय नोंनि नामखौ फेसबुकआव फल' खालामहर दे लायो आब' लायोनो नेहाखौ ओइ नेहा नोंखौ नोजोर ब्रह्म लायोनो नेहा र' नों फै जि होनदों सोर बेयो नेहा खोन्थालाय नेहाया हाबा जायाखै सिस्टार नेहाया सिंगेलसो आदा अखाफोर सिमेन्ट सापरिनि माबाल' दं सिंगेलसो बेयो हाबा जायाखै फिसाइ दं फिसा दं सिंगेलसो नेहाया ना मा होनो नेहा जानायसो अखाफोर बेखौनो बिसोर सोलायगासिनो जारलासोनो ओंखायनो बारा मोजां साफा जानो नाङाहाय एसे बुरजाखौ दोननांगौ प्रफाइलफोरखौ नेहा सिंगेलसो फिसाइ सासे फिसा सासेल' दङ नेहाया साबबाल'सैलाय थांजोबलायबाय आदा अखाफोराबो फसायदोंसो नामाथाय सन्तसिमा ब्लग लाइभ होदों नै सोरां एसटि लाइभ होदों नै सोरां एसटिआबो थांबाय लाइभ होदों सन्दन अफिसियेल बेबो लाइभ होदों दे जकिंखा माथो नेहानि थाखायनो औ बेखौनो नोजोरसो सानदोंहाय मा फैखौ लाजागोन फैया दहाय रावखौबो लानो होनाखैना आं लाजागोन बे आंबो दा सिंगेलसो फिसा सानैल'सो आइदै माबासो होनदां बियो अनसायसो होनदां आंनिबा ना सोरथाय खोन्थाहराबो उसुमिया थांखाथारबाय बे गैला र' नोङो नेहा नोजोर होनदों र' नोंबो नोजोर होनदों मबाइलानो जाथारलाहाय आंना लु लायै खारजोब्बाय नामा मानसिफ्रालाय फै सना सरि होनदों फै सना सरि र' होनदों नेहा नों सिनायो बेखौ आं मा होना खोन्थाबावनो आं फैया नोखा आरो माबोरै खोन्थाबावनो चेनेल दंना गैया नोंहा ओमफ्राय गोसोम सला गाननाय आलारि बाथि सावनाय खाथियाव थांनाय आंनि प्रफाइल फट'आ नै नेहा एस बर'आ खिथाहरदों एस बर' आगैखौ बे आंनि काजिन जाथि बायदि न'खरनि बायदि नुथारो बाल आगैखौ आयु नै नेहा साफाथार मालाय एस बर'आ नेहा ओमफ्राय नेहाखौ प्रफाइल फट'आव सिख्ला बायदि नुथारोनो नेहाखौ सिख्ला बायदि नुखायो सिख्लाखासोबा उन्दैसो बारा बैसो जायाखै उन्दैयाव हाबा जायो नालाय अखाफोर होनदों नङालै एस बर' होनदों आं लाखागोन ना नोंखौसो नालाय दे जागोन दे नेहाया हि होनदों नै मिनिबाय माला दोनखारगोन सना र' इउटुबनि फैसा मोननो हो मनिटाइस जानो हो दे आयु मारै जाखो बेलाय मामाया इउटुबनि फैसा मोननो हो
रावबो इउटुबाव लोगो मोनलायनानै मोजां मोनलायफेराखै बेखायनो आं लाना खारसै। नेहाखौ हाबा जाग्रोना लस जाबायलै। हैद आदा अखाफोराबो मासिबां मा होनोथाय सेंग्रा सिख्लाबा लायजानो जागौमोन नेहानो लालायजागौमोननो हाबा जाग्रोना लस जाबावबायनो हाबा जानायफ्रानो लागासिनोलै आदा अखाफोर माथो। नेहा मा होनदों खोनासं खोथाया सोलायनांगौलै एखमबा आदा अखाफोर र' एस बर' आं नायनि नोंखौ मा मुं फेसबुकआव सुबुं बोरैबा होनदोंमोन दहाय बावबाय आं सुबुंसा ना सुबुं बर' ना बोरैबा होनदों खोन्थाहरबाय दे एस आगै नंथारगौलै अखाफोर होनदों मा फट' दोनदों एस बर'नो सुबुं बर'नो फेसबुकआव खोन्थाखाबाय मामाया गस्ला सला खालारनि गानदोंनो मा होनो ओमफ्राय आलारि बाथि सावनाय दंनो खाथियाव खोन्थाहरखाबाबो खोनाया खोमा बिंगिया नेहा खोमा बिंगि दा गोसोथोखा नेहाखौ रावबो खोमा बेंगिसो मेगनबो नुवा बेहा कमेन्टआव दहायनो खिन्थाहरखाबाय जारलासो सयथिबो होनलायनो आंबो गरम बाराब्रा साख्रि मोनखांना 5 इयार्सनि उनावनो रं नाम्बार हाबा लाफ्लांबाय आयु आदा नोंनि लाभ स्ट'रिखौ एसे खोनासंसै दे आंनि लाइफआवहाय रं नाम्बारलाय खम एसे इन्टारेस्ट खालामसै दे नङाबा दा उन्दुनो ओंखारगोन आङो आदा अखाफोर नोंनि रं नाम्बार लाभ स्ट'रिखौ खिन्थाहरदो दे एसे मिनिनोसै ना नेहा ना मा होनो नेहा मिनिबाय हनै नेहाया खिन्थाहरदो आदा अखाफोर बहा लोगो मोनाखै होनदोंना रं नाम्बारसो बोरै जाया खोन्थाहरदो अफाय नाम्बार मोना बोरै रं नाम्बार जाया आयु बे सफायाबो बोरै जाखो मोनबाय दे एस फैबाय नोंनानो चिरां डिस्ट्रिक्टनि मन्जुलि ब्रह्मसोमोन आंना नोंगौ आंनि नामाव चिरां डिस्ट्रिक्टनि मन्जुलि ब्रह्मनो आंनि नाम सोबाव आदा अखाफोर नाम्बारखौ बोरै मोना खोन्थाहरलाय दे एसे गाजा खोनासंसै जोंहा आयु दाबो दङहाय आगै दासो 1 घन्टा जादोंना चेनेल दं नामा बे एनार ट्रेभेलिंआ साबसक्राइब खालामना होनोसै आं आंलाय खार खाथियाव आराम दै खाथियावहाय थान्दा दङ नाम्बारखौ सासे लोगोआ होदोंमोन ओमफ्राय लोगो हमलायजेननायाव अफाय लोगो हमलाया बेथ' चिरांनि नोंथ' जाहैबाय ओरैनि खोला दक्षिन सालमारानि बोरै लोगो हमलाया फार्स्ट रं नाम्बार जाहरनायाव बोरै जाया आं थांसै दे सनानो दे सना दे नेक्स्ट लाइभआव लोगो मोनगोन आरो आंनि फेसबुकखौ फल' खालामहै कमेन्ट खालाम मेसेज खालाम मनजुलि ब्रह्म बे चेनेल इउटुब चेनेलनि नामानो फेसबुकनि नामाबो गस्ला गोथां गाननाय सियाराव जिरायनाय दे फेसबुकआ एसपेर' मोनबाय दे होनदों नाम्बारखौ सासे लोगोनाव मोनदोंमोननो आं दक्षिन सालमारानि नङा अदालगुरिनिसो
अदालगुरिनिसो ना माबा नङा ओंखायनो अखाफोर राजा नङा ओंखायनो आदा अखाफोर राजा नङा आब' माइ कार माबायदि नुदों मा गारिमोन आं नायस्लाबाखै सुइफ्टसोमोन नामाथाय सुइफ्ट ना मा कार बेयो सुइफ्ट नङाबा सुइफ्ट डिजार सुइफ्ट ना आगै बे गारिया आं बारा सिनायलाङा बबेबा गारिखौ मोजां गारिया गाज्रि जाफेरो सोरबा बेसिबां खस्थ'जों लानाय गारिफ्रा हाजार माबाथों गाज्रि जाया माब्लाबाबो आब' बेसेबां साबसक्राइब जों लाइभ फैनो हायो नोंनि माबाया चेनेला माबा जाथारनांगोन खमैबाबो 50नि एबाब जानांगोन साबसक्राइबारा 50नि गोजौ जानांगौ ओमफ्राय मास मोनथाम जानाय जानांगौमोन नामाथाय चेनेला बेबायदि अके सना जागोन दे नो आं अखाफोर राजा नङा अखाफोर मुलुगसो अरिजिनेल नामा मिथुल मुसारि दे आङो अखाफोर राजासो नंफ्लांदों दे आदा आगैसो जागोनदां ना आदा जागोनथाय होमबालाय आङो नोंनि चेनेलखौ सापर्ट खालामखानाय चेनेलानो गैया माथो ओमफ्राय आदा बोरै दं दा आदाखौबो गथ'फ्रा साबै मोनखो ना मोनथ'वाखै खय बोसोर जाखो हाबा जानायालाय रं नाम्बारखौ लानाय होनबाथ' बिराद मोजां मोनोमोन नोङो बाजैखौ बेबो नोंखौ बिराद मोजां मोनोमोन थोद खिफि फैदोंलाय कमेन्ट हरदों गैला नामा रावबो जोंहा सानैजों थाइलेण्डआव दोनखारलांगोन ना सोरना आं थाइलेण्डखौ नुफेराखैहाय नों दोनलांबासो नुसिगोन थाइलेण्डखौहाय आंहा चेनेल गैया आं जोंनि आर्मि ब्लग लाबोनो सानदों सापर्ट खालामगोन ना खालामो अभियासलि खालामो बिदि साननो नाङा बे बर'जों बर' नुबानो सापर्ट खालामजोबनांगौ मिथिबायना बयखौबो होनो आङो नोङो सापर्टखौ लाखादो आगैलायनो आदा सापर्ट लाग्रोखादो ओमफ्राय भिडिअ' गोरलै गोरलाम होबाय था भिउस फैनायनि आरोना ग्र' जानायनि चेनेलाहाय अखाफोर मुलुग सापर्ट खालामनो नोजोरनो ओमफ्राय मोजां नङा आब' फानफिननोसै आं कारखौ स्करपिय' लानोसै दे मोजां दे ला दे ओमफ्राय नोंनिया गुगोल एक्सचेन्ज फैबाय नामा एनार आगै आं हाबा जाबाय ब्रा हाबा जानायखौथ' मिथिखाबाय आङो ओमफ्राय गथ'फोरा साबै मोनखो खय बोसोर जाखो हाबा जानाया मोनबायनो होमबालाय बेसिबां डलार जाखो फैसायालाय हाबनायालाय हाबजेनबायना फैसा होमबालाय एनार आगै माथो गुगोल एक्सचेन्ज फैनायनिबो माबा बानायाखै नोंलाय भिडिअ बानायाखै सना आं बिदिनाव दसे थांनि सना हामा मोनगोन नङाबा दे थांदो दे आंबो दसे थानानै दोननोसै उन्दुनो ओंखारनाया हामथारलालाय नै दे बाबा सिनदो दे
आयु जलंगायाव फुथुबाय थादोंहाय हाद्रिनो आं फिसाखौ सिन्दो बाबा दे si dây xe si chiên đó đi đó comment hरदो आं 32 years जाबाय आदा ना आगै जायो आदा जागोन आदा मिथिला आर्मि मावबा 13 years जाबाय फिसाला सासे दं आर्मियावनो 13 बोसोर जाबाय होमबालाय नोङो 19 बोसोरावनो मोनदों ना साख्रिखौ आदासो जागोन माबाना आं 29 रानिं सोलिगासिनो 30 फैहांहां 30 जानोसै आंबो बुरिबाय थैब्लाबो भिडिअ बानाय आं आब' लाजियो माथो आङो अक्ट'बरनिफ्राय मालायनि भिडिअ होनो मोनला बिदिसो होननाय खोनादों अक्ट'बरनिफ्रायहाय दे सिनदो बाबा दे सिनदो दे सिनदो दे मानो मोनो जानांगौ इन्नार सापर्ट खालामदो आदा मानो मोना जानांगौ माने आंनोबो सासे गुमैनि माबायासो खिथाहरदों आरोना सासे लोगोआसो खिथाहरदों आरोना ओमफ्राय आंबो मानो बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो मोनगोन होनदां नङा होनदां होनदों आंबो ओमफ्राय जानो बे चेनेल गोनां मानसियानो होनदों आरोना नङाबालाय बोरै होननो दे होननानै बुंहरदों आरो बे आंनि लोगोआहाय जानोहाय आंथ' मिथिला होनदां आयु बोरै उन्दुखोबाल सासेयालाय मिंख' आखाया बोखार मिंख' आइ फिसा आखाया बोखार थैब्लाबो र' आं बाबुखौ माबादोंमोन गान्दुआ बोरो मोनसेयालाय गान्दुआ हजोंसोना र' बाबा आं गान्दु लांफैनि नैलै फिसाला गाबलायबाय आंहाबो नै गान्दु लायदों आङो जाम्बा गान्दु लायदालां थेंक इउ सिस्टार नोजोर कमेन्ट हरना दोन ओमफ्राय 500 साब गोनाङानो मनिटाइज जानोसै नंगौ मोजां आपडेट लाबोदों दे मोनो आं 58 जाबाय आंनि बैसोआ आं बोरायसो जागोनानो होमबालाय बाबासो जागोन नोंखौ नोंखौ नायगौमोनलै आबैनो दाख्लि आं एथ' मोजां मोखां नुजेराव फैयाखै नोङो दिनैसो नेहाया मोनबा डाबल लाजागौलैनो नेहाखौ मोनबा नेहाया थांबाय बिदिनाव थांबाय बिदिनि लाइफआवहाय बिदि बाहाय 08 थांबाय नेहायाहाय नेहाखौ मोनबा डाबल लाजागौमोननो नेहाया आरो थांबाय बोलो बा एमबि गैलानो आं मोखां नुनाय मोनबा गुमैखौ देखायगौमोन नोंसिनि मिंख'खौहाय जा उन्दुबाय मैया गुवाहाटियाव थांनानै हरनि 1टायाव सफैदों
ओमफ्राय मामा सानाव दहाय उन्दुनो मोनासैना बारा ओमफ्राय दा उन्दुबाय हनै उन्दुनो ओंखायनो हामथारामोन खोमा दाहाल बुबुब जालायलायथारदों दारि जामफ्रावफ्रावनो बेले बेले बा सोर सोर दं साबे दं साब्रै दं रावबो थालाबा दोननोसै आंबो आं गैयामोनलै आबै दिनैसो इउटुबाव फैदों आं नोंगौ रावबो गैला नामा गैलाबा दोननायसै आंबो दोननायसै साब्रै दं सोर सोर दं मौसुमि बि आब'आ बहा थांखोलै आबै माबायाव थांबाय बिदिनाव थांजोब्बाय नेहानि हौवाया मा मावो नेहानि हौवाया ट्रेक्टर सालायो होनदोंमोनहाय ट्रेक्टर दं नामानो न'आवहाय ट्रेक्टर सालायोनो आब' आंनि गाय भिडिअ'खौ खेब नायना थान्था हरलाय आब' नायना जादोंना जायाखै आब' आंनि गाबाय भिडिअ मा गाबाय गोबाय भिडिअ'खौ खेबसे नायना खोन्था हरलाय आब' जादोंना जायाखै नोंगौ 9 दिन जाबायमोन आं मा जायामोन साउन्डआनो गैलाना बोरै खोनाबावनो मा होनदोंमोन नोंबा साउन्डआनो गैयाना साउन्ड दंबालाय साउन्ड होजायोथ' न'नि मोदैखौ हगारग्रा रावबो गैया बिखानि खांग्लिना दुखुजों बुंफबनायखौ बुजिनो रावबो गैया नोंल'मोन बे जोनोमाव आंनि गासैबो जिउआव जानाय जाथायखौ लानानै आंखौ बुजिग्राया जादों दे नाथाय बेखौबो इसोरा अन्थाइ बिखायै आंनि गोरबोनिफ्राय आंनि जिउनिफ्राय सेनानै लांबाय अबथि रायै आंखौ खालामलांबाय दिनै मेगनजों मोदै जादों र' होनबालाय होसोलांनि आं होसोलांथां जेबो जायाखै एसे खामानि दंमोन बेनिखायनो आयु मा रायलायखुमादों आंखौनो नेहा फैबायनो नेहा नोंखौ सोंदोंमोन नै मामाया अखाफोर मुलुगा लाजाबावगौमोननो नों जायोबा बा नेहानि हौवाया खाथ्थाथार आंनोबो ट्रेक्टर ड्राइभार नांगौ बादि कार ड्राइभार सासे नांगौमोन आंनि बोरायानो खार सालायोना लांदो आंनि बोरायखौ दोनहरसां नेहा नोंखौ लानोसैनो अखाफोर मुलुग आदाया फौजि मावनो फौजिना आर्मि होनखोमोनथाय आदाया ना एस एस बि नेहा लायोना लाया नोंलाय
आं थाखानायफोरजों थाङाहायनो सिंगेल बास थांगौमोन नै कमेन्टखौ फरायलाय नों गोजौआव नेहा नोंखौ मा होनदों नै बावहाय नेहाया मोनबा दाबो लाजागौमोनलैनो नेहाखौ फसायसोगारदोंनो नेहाखौ दिनै मासिबां बबावफोर सिख'खोथाय आसुरित मोनबाय आङो नै आदा अखाफोर नेहाखौ प्रप'ज खालामहरदो फैबाय आदा अखाफोर जाम्बि सासेखौनो लाबाय थायो सोलाय नेहा गस्ला सोलायनायफोरबायदि सोलायनांगौ समाव नेहा बे लाइफनि सेंग्राफोरा फाग्ला जाजोब्बाय नामा जाजोब्बाय खोमा थांजोबलायबाय हनै साथामल'सै लाया जकिंसो सिस्टार हौवा मिथिबा रायजागोननो आयौ गिगारबाय हनै दाना नेहा गिबावबाय गिबाय दाउखाफोरा आयु सिंगेलफोरसो जानांगौनो सिंगेलफोरजोंसो जानांगौनो नोंगौ नेहा होनदों नै नोजोराबो लानोसैनो नेहाखौ आरो एस बर'आथ' फाग्ला जाखाबाय एस बर'आथ' दहायनिफ्रायनो नाम नागिरगासिनो दं आदा अखाफोर नेहाया अबेनि मिथिगौ नोङो नोंसिनि हरै अदालगुरिथ' नंला जेबो नङा ब्र' जकिं थाखानांगौ औ जोंबो गाजा जानायनि थाखायसो लाइफआ इन्टारेस्ट जानायनि थाखायसो बिदि होनखायो जोंबो जों बिदिखौ जेबो साना ने नेहाया जाहैबाय सिमेन्ट सापरनि आदा सिमेन्ट सापरि नोजोर होनदों नोजोर नांबाय मेगना हंख्रगासिनो दं नै सासेया खोनासं नुबाय खन्थार होनदों नोजोर नांबाय मेगना ओमफ्राय रोंलाबो आं बेनिफ्राय गोसो थोबाय गोसोआ नोंखौ लानानै आं बानायदोंसो दे गानखौनो रोङा आङो सुरखौल' रोङो एस बर'आ बेसेरा सिख्लासो सानदोंमोननो ए आंनोबो हिनजावा मिथिबा रायगोननो आयु हिनजावखौ गिबावबायसोहाय मन्जुलि नामा एसे साक्कि जायो आदा सन्देह सानग्रा जायो जेरै आं मिथिबाय आदा अखाफोर आंबो मेरिटखासो एनसारि आयु मेरिटजों मेरिट लालायनांगौलै ला आं मेरिटखासोनो एनसारि मिनिबाय नेहानि जायगा जोंनि जायगा गोजान जायो नङा होनबाबो हरै साइडनि नोंसिनिफ्राय एसे खाथिसिन जायो अदालगुरिनिफ्राय जोंनियाथ' ओरै एखे आंखौथ' मिथिखाया नों अबेनि चिरां बारबोथारनानै ओरै बेंगल बर्डारनिसो आंथ' बेंगल बर्डार आंबो सादि सुदाखासो अययआ उन्दैयाव हाबा जानोसै आकासदि हाय आकासदि आगै वेलकाम आं नोंखौ दहाय मोनसे आइडिजों सापर्ट खालामदोंमोन आकासदि मोनदों दा आगै सानसे लाखायो अखाफोर ब्र होनदों नेहा होनदों सासे लाखायो अखाफोर ब्र सानसे लाखायो अखाफोर ए
नेहा होनदों दे आब' गोसोखौबो सापर्ट खालामनो हो ना मा होनबाय र'लै नैबे लाबोदो आइदि आंखौ थाम्फै अरखोना माखोबा आथिङावलाय थोस थाम्फैफ्रा अरनोनो जायगायानो गैला आथिं आखाइ अरफबजोब्बाय आंखौ दे आब' गोसोखौबो गासैखौबो सापर्ट खालामनो थिन होननाय जादों आरो आकाशदि ब्लगजों सोर सोर लोगो गैया लोगो जादों नोजोर यय' नेहा आरो नोंना आंना गेजेर जायो जायगायानो औ नेहा आरो नों औ ओरैबो गेजेर जायो अखाफोर होनदों गेजेराव थाबाय आरे थाम्फै अरनाय ना मामोन जाखो फुरलाबफ्लांबाय आङो आरे उदालगुरियाव फैबा आलासि जानो नेहा आरो मोनजलिनो आलासि उदालगुरियाव मालाबा थांबा माबागोन आं दे आं उदालगुरि नुफेरखायाखै जिउआव नुहैगोन ना नुहैया सिमोन साफरिफोरखौथ' बबेजों जाखो सिमोन साफरियाबा गावदांनो आंनि ब्लु खावना लांग्रा गावदांसो होनफैदों नोङो ब्लु खावनानै लांनानै खुरगासिनो सासेया आयौ माथो खमेन नालाय दे आब' बबे थांखाबायना बबे थांबाय आं बै मोनथिया नों ग्लु होनायखौनो नोंबो मिन्थिया ग्लु होनायखौ लानानै थांलै गौतम उदालगुरि टाउननि बारा गोजान जाया टाउन खाथियाव ना आं बै बासारा बरदलायबाय ओइ माथो मैया माबायाव गुवाहाटियाव थांदोंना हरनि एकथायाव सफैदों बासारा बरदलायदों लाइक होना हो आब' लिंक होना हो सोरनिखौ नोंनिखौ आकाशटिखौ नै सापर्ट खालाम दे बयबो थेंक इउ बाबा सना थेंक इउ वेलकाम दावराय
फट'खौ सोलायनाया सिस्टार माबा सोरबाफोरा नेहा मिनि हरबाय नै मा ओंख्रि जानाय सबाय मालायनो माबा मा होनोमोनलाय दिंखिया एवनायजों आलु एवनायजों दे साबस्क्राइब खालामना होदो गाइस 10 मिनिटाव नोङो आकाश लोगो जादो दु खालामनाय अके कंग्रेचुलेसन फर नेहा दे साबस्क्राइब खालामना हो गोथावमोन हाबाब मारामखायसो रेन्जखौ लाखिबायसो लाना खारजोबखानाया माराम खारजोबखानाया मानजिना खारदोंनो अके अखाफोर आं माजिबाट हाग्राजुलि थांबाय थायो होनदों अ थुर मा हरलायखो नोंलाय हरबा जानानै थु आयै अखाफोराबो आंना बेहायनो सनाफोर आं दोननोसै दे जा उन्दुनो ओंखारबाय आं टेन्थर लाबायबाय आङो बाय बाय गाइस गाज्रि मोननाङा जा उन्दुनो ओंखारबाय आं